हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय एचएस फार्स्ट इयारनि एडमिशन लानाय प्रसेसा जागायबाय पर्टेला एक्टिभ जाबाय नोंथांमोना खालामनो हासिगोन अनलाइन दा जाय नोंथांमोना भिडिअखौ नायदों लाइक खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामदो गोदानै फैदोंब्ला दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ एचएसआव एडमिशन लानोब्ला दानिया दर्पन पर्टेलावसो खालामनांसिगौ अनलाइन दा बेखौ मारै खालामनांगौ भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना मबाइलावनो खालामना लानो हागोन आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयबो रोंनानै गाव गावनो खालामना लानो हायो दा गोरा नङा नोंथांमोना फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनांगौ दा बेनि लास्ट डेटआ 31 आगस्ट बेनि गेजेराव नोंथांमोना खालामना लाथारनांगोन लास्ट डेटआ दायो बारायथ'वाखै दा 31 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना खालामना लानांगोन दा फै बिदिब्ला गोबाव खालामला जागायनोसै अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन लिंकखौ चेक खालामबानो जाबाय दा जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा नोंथांमोनाबो डाइरेक्ट फैनो हागोन आङो लिंक होनाय दंखायो दा नोंथांमोना गोदानब्ला मा खालामनांगौ बेनो जाबाय कन्टिनिउ एज स्टुडेन्ट दा बेयाव थुना होबाय आङो दा बेयाव थुनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि गुना फैसिगोन आरो लगइन खालामनाय अपसना बेबायदि ओंखारगोन आरो मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ आरो पिन नाम्बार मोनब्रै होनांगौ आं बेखौ नोंथांमोननो खिथागोन दा बेखौ दोनथ'बाय दा बेखायनो जों गोदान नालाय रेजिस्टार निउ एकाउन्टआव जोङो थुना होदो दा जों बेयाव थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो पेजआ जोंना बेबायदि गेवना फैयो आरो थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बेबायदि गेवना फैसिगोन दायो लडिं जागासिनो दङ दा एकाउन्ट जोङो खालामना लानांगौ रेजिस्टार खालामनो थाखाय दा बेबायदि ओंखारबाय दानिया जोङो सेलेक्ट खालामनांसिगोन थ' नोंथांमोना नायलांबाय था दा जोङो फार्स्टआवनो जोङो बर्डखौ जोङो सेलेक्ट खालामनांगौ दा बेखायनो आङो बेयाव बर्डखौ सेलेक्ट खालामसै नोंथांमोनाबो थुनानै होदो दा सेभाखौ होथ'बाय बेनिफ्राय दाने एग्जाम पासिं इयार माब्ला जादों बेखौ होना ला दा बेनिफ्राय रल आरो नं थायोना कड नाम्बार थायो थ' नोंथांमोना बेखौ मेट्रिकनिखौ जेरै दं नायनानै मोजां फिलआप खालामबानो जाबाय जाहाथे उनाव प्रब्लेम जाया दा बेखायनो रल क'डखौ होदो नोंथांमोना रल क'ड जेरै दं एग्जाम्पल होनाय दंखायो बेबायदिखौ होना होबानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव नोंथांमोना नाम्बारखौ होदो दानिया पार्सेन्ट दा मेट्रिकआव बेसेबां पार्सेन्ट मोनदों बेखौ होना हो पार्सेन्टखौ होबानो जाबाय थ' नोंनि पार्सेन्टखौ होना लादो बेनिफ्राय दानिया नोंनि नेम फुल नेमखौ होनानै ला बेनिफ्राय फादार नेम गार्जेन नेमखौ होदो आरो दा बे जाबायना दानिया थांसै नेक्स्टआव दा मबाइल नाम्बार होथारनांगोन मानोना मबाइल नाम्बारजों लगइन खालामनो हायो बेनिफ्राय डेट अफ बार्थ होदो इमेल आइडिखौ होबाबो जागोन होआबाबो जेबो नङा अपसनेल बियो नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन आरो बेखौ दा इन्डियान ओंखारखाबाय नेसनेलिटिया बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ दानिया सेलेक्ट खालामदो नोंनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना ला दानिया नेक्स्टआव फैबाय एड्रेस फर कमिउनिकेसन दा बेयाव नोंनि एड्रेसखौ बुंदों नों जेराव थायो बेखौ होथ'बानो जाबाय जाहाथे नोंखौ कन्टेक्ट खालामनो हायो कमिउनिकेसन खालामनो हायो बेखौ गामि पस्ट अफिस पिएस डिस्ट्रिक्ट नोंथांमोना हो बेनिफ्राय रिलिजनखौ सेलेक्ट खालामना लादो बेयाव दा नेक्स्टआव फैबाय कास्टखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामना लादो आरोबाव नोंथांमोना फिजिकेलि हेन्डिकेप बा येस नङाबा न' नोंथांमोना बेखौ हो बेनिफ्राय थि ट्राइब बेखौ न' होना होदो दानिया EWS नोंथांमोना नांगौबा येस नङाबा न' बेबो जासिगोन दानिया फैबाय दानिया एक्सट्रा सार्टिफिकेट दङबा जेरै स्पर्ट्स कालचारेल NCC दङब्ला बांसिन प्रिफारेन्स मोनगोन एडमिसननि थ' नोंथांमोना दङबा हो गैयाबा न'आव थाथोंसै थ' बे जाबाय दानिया लोगोफोर थांसै दानिया फट' आपल'ड खालामनाय प्रसेसआव थ' नोंथांमोना मोजां नायलांबानो जाबाय स' दायो फैबाय बेनो जाबाय दानिया डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाय दा बेयाव नोंथांमोना फट' आपल'ड खालामनांसिगोन 1 MB सिम हागोन बेखौ नोंथांमोना जेराव दोनदों बेनिफ्राय लाना फैदो दा नेक्स्टआव फैबाय दानिया मार्कशिट दा बे मार्कशिटआ 10 पासनि दाखालिनि नोंथांमोना बेखौ हरनांगोन JPG JPEG PNG मोनथामनि गेजेराव मोनसे खालामनो हायो स' बेखौ बुजिबाय नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ जायखिजाया गेलारिनिफ्राय लाना फैनानै आपल'ड खालाम दा नेक्स्टआव फैबाय कास्ट सार्टिफिकेट दा नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटबो हरनांगोन दा नै 1 MB सिम हायो बेखौबो नोंथांमोना JPG JPEG PNG जायखिजाया खालामनो हायो दा बेखौबो आपल'ड खालामनांगोन दानिया 4 डिजिटआ जाबाय मबाइल नाम्बार एबा डेट अफ बार्थ जायखिजाया होनो हायो आरो नोंनिखौ गोसोबादि होना लादो 1 2 3 4 बो होनो हायो नों गोसोबादि होनो हागोन बेनिफ्राय बेखौ मोजाङै मोजां होदो लगइन खालामनो नांगौ जायो लास्टआव दा बेखौ मोजां होनानै ला जाहाथे बावै बायदि आरो नट खालामना लाबानो जाबाय दा नोंथांमोना होनो हायो जायखिजाया मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ नोंथांमोना होनानै लगइन खालामनांगोन नालाय लास्टआव बेनिफ्राय बक्सआव टिक मार्क होनानै जोङो रेजिस्टाराव थुनांगौ दा जों लगइन खालामनोबा मा लगइन खालामनांगोन नायदो बेयाव लिरनाय दंखायो दा नोंथांमोना मबाइल नाम्बार बेनिफ्राय डेट अफ बार्थ आरो मोनब्रै पिन नाम्बार दानि होनाया बेखौ होनानै जोङो लास्टआव लगइन खालामनानै जोङो एडमिसनखौ लाबाय थानो हागोन मोनबा कलेजसिम हायो जोङो दा बेखायनो जोङो रेजिस्टार खालामसै दा जोङो रेजिस्टार खालामसै आरो दा जायखिजाया मोनब्रै नोंथांमोना पिन नाम्बारखौ होनानै ला जाहाथे उनाव गोसोआव थायो दायो लोगोफोर जोङो रेजिस्टार खालामसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रोंनानै गाव गावनो रेजिस्टार खालामना लानो हायो दा रेजिस्टार खालामथारनांगौ दानिया दर्पन पर्टेलाव थ' बेखायनो जोङो रेजिस्टार खालामसै नोंथांमोना नायलांदो आं दायो रेजिस्टार खालामबाय
दा मा ओंखारो नायदो नोंथांमोना नुगोन आइडि मोनो थ' नोंथांमोना आइडि मोनगोन आरो दा बे आइडिजों जोङो लगइन खालामनानै एडमिसन लाबाय थानो हागोन जायखिजाया मोनबा कलेजसिम हायो जायखिजाया मोनबा कलेजाव जों एडमिसन लानो हायो आरो एप्लाइ खालामना दोननो हायो दा डासबर्डआ ओंखारना फैसिगोन नै नायदो बेबायदि ओंखारसिगोन दा रेजिस्टार जानाय लोगो लोगो बेबायदि ओंखारो आरो थ' नोंथांमोना नै नुनो मोन्दों दा बेयाव बेबायदि प्रसेसा जाना फैयो दायो लोगोफोर साबमिट आं जेबो खालामाखै मानोना जेबो कलेजाव एप्लाइ खालामथ'वाखै बेयाव लिरदों मोनबासिम हायो मोनबासिम एप्लाइ खालामनो हायो आरो कलेजाव दा नोंथांमोना नायदो नै दा बे जाबाय लगइन खालामोबा नोङो बेबायदि नुबाय थागोन जेराव एडमिसन जादों नोंथांमोना बेयावनो नायबाय थानो हायो आरो बिदि बोख्लायबाय थाबानो जाबाय नटिफिकेसन्स आपडेट नायनो हायो दा साबमिट खालामनायखौ नुगोन नों बबे बबे कलेजाव एडमिसन लाखो बा लादों दा बेखौ नुगोन आरो एप्लाइ खालामना दोननायखौ नुयो दा नोंथांमोना लगइन खालामनानै बेबायदि प्रसेसआव खालामना लानो हायो बेनिफ्राय नेक्स्टआव एडमिसन जायोब्ला नोंथांमोननो होगोन जे बोरै बोरै खालामनांगौ जास्ट दायो नोंथांमोना कलेजखौ सार्च खालामना नायनो हागोन जे बबेयाव जागासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना नायनो हायो दा बेखायनो जोङो मोनसे आइडिया दङ नोंथांमोना कलेजनि नेमखौ लिरनानै नायनो हागोन जेरै उदालगुरि कलेज बाक्सा कलेज बा क'क्राझार कलेज जायखिजाया नोंथांमोना बे डासबर्डआव फैनानै नायनो हायो आरो दायो जायखिजाया मोनबा कलेजसिम हायो होनना बुंदों थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों मेक्सिमाम मोनबा कलेजसिम एप्लाइ खालामना दोननो हायो आरो एडमिसन थाखाय थ' नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन दा लोगोफोर नोंथांमोना जास्ट लगइन खालामनानै नायबाय था बबेयाव जागासिनो दं एडमिसना दाथ' खायसे जाथ'वाखै दा नोंथांमोना जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेयाव पर्टेलाव गैथ'वा जेरै उदालगुरि कलेजावबो गैथ'वा बेनिफ्राय नुनो मोनाखै बेनिफ्राय क'क्राझारावबो नुथ'वाखै दा नोंथांमोना आं जेरै बुंदों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नागिर नोंथांमोना नायनानै खालामनो हागोन स' बेयाव आङो जायखिजाया मोनसे एग्जाम्पल लाबोनोसै जायखिजाया कलेजखौ नायनोसै मोनसे एडमिसन जादोंना जायाखै दा नोंथांमोनाबो नायनो हागोन ट्राइ खालामनो हागोन जे जादोंना जामाराखै एडमिसना दा बेनि लोगोफोर रेजिस्टारनि लास्ट डेटआ 31 आगस्ट दा नोंथांमोना बेनि सिगां खालामना लाबानो जाबाय दा ओंखायनो जोङो दायो मोनसे एग्जाम्पल नायनोसै जे बबेयाव मा जामारदों दा आङो डेशबर्डआव दंगासिनो दङ नोंथांमोना गाव गावनि डेशबर्डआव बेबायदि नुबाय थागोन दा जोङो बेयाव मोनसे सेलेक्ट खालामसै जायखिजाया दायो लडिं जागासिनो दङ थ' नोंथांमोना ट्राइ खालामबाय था जाहाथे माने जेब्ला एडमिसन जागोन लोगो लोगो मिथिनायनि मोनबासिम खालामना दोननो हायो नालाय दा जोङो सार्च कलेजाव थुना हो दा बेयाव आं जायखिजाया क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ आं बेयाव नायनोसै जादोंना जायाखै दा बेयाव आं टाइप खालामबाय नोंथांमोनाबो टाइप खालामबानो जाबाय थ' जायखिजाया नों बबेयाव लानो सानदों बेखौ टाइप खालामनो हायो नोंथांमोना गोसोबायदि टाइप खालामबानो जाबाय आरो दा हमना ला आं बेयाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव नायनोसै एडमिसन जादोंना जायाखै आरो मा स्ट्रिम दङ गासिबो डिटेल्सआ बेयाव फैखाजोबो दा नै आं बेयाव सार्चआव थुना होबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव गासिबो क'क्राझार कलेजनि डिटेल्सआ फैजोबसिगोन आरो स्ट्रिमा मा दं दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन दा बेयाव नै लडिं जागासिनो दङ बियो गेवना फैसिगोन नेटआ स्पिडबा थाब जायो एसे स्ल'बा एसे लेट जायो दा आर्ट्स आरो साइन्स बिदि दङ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव बेयाव ओंखारबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बारबो दङ इमेल आइडि प्रिन्सिपालनि दा बेयाव दङ आरो नोंथांमोना बेखौ कालेक्ट खालामनानै कन्टेक्टबो खालामनो हागोन नोंथांमोना बाय कलबो रायलायहरनो हागोन थ' नोंथांमोना बेबायदि नायनो हागोन आरो दा बेबायदि प्रसेस दायो एडमिसन दायो बेयाव नुनो मोनासै जाथ'वाखै जानो हागौ जेब्ला जागोन लिंकआ एक्टिभ जागोन आरो नोंथांमोना लोगो लोगो एप्लाइखौ खालामना लानो हागोन स' लोगोफोर दानिया मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम नोंथांमोना बिदिनो गासिबो डिटेल्सखौनो लानो हागोन नायना लानो हायो आरो स' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय आरो जेब्ला एप्लाइ जागोन कलेजनि अब्ला नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ लाना फैगोन दा बेनो जाबाय रेजिस्टार प्रसेस लोगोफोर नोंथांमोना बे एखे प्रसेसआव खालामबानो रेजिस्टार खालामना लानो हागोन